नोंथाङा मिथिगौना औवा मेवाया जोंनि देहानि थाखाय बेसेबां मुलाम्फा गोनां? औवा मेवाया जोंनि देहानि थाखाय गोबां मुलाम्फा गोनां मोनसे आदार। मिथिनो मोननाय बायदिब्ला औवा मेवाया भिटामिन सि, आयरन आरो जिंकजों लोगोसे भिटामिन खनिजफोरजों बुंफबनाय। औवा मेवाया सुबुंनि देहानि निउट्रियेन्ट्स आरो इमुनि बाहागोखौ बांहोनायाव मदद खालामो आरो सन्देरनाय बेरामनिफ्राय रैखा खालामो। लोगोसे सुलुंनिफ्राय मिथिनानै मोनबावनाय बायदिब्ला औवा मेवाया एन्टिअक्सिडेन्ट्स, फेनोलिक एसिड, फ्लेभोनइड आरो लिग्नेन्सजोंबो बुंफबनाय। औवा मेवाया केल'रिज एबा मोदोमखौ बाङाइ खालामनायावबो मदद खालामो। बिगुर, खानाय आरो आसुगुरखौ मोजाङै लाखिनायावबो औवा मेवाया मदद खालामो। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला औवा मेवाया खर'नि मेलेमारि जौगानायावबो मदद खालामो। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिल'सफि, इक'नमिक्स, जिअ'ग्राफि, एन्थ्रप'लजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टिचार्स, बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 99 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।